लोगोफोर आङो दा माइ गायग्राफोरनो दै हैनो नागिरदों जारखिनाव दै लानो नागिरदों आङो बेहाय लानानै थांगोन लोगोसे खोथियाबो राननांगौ दङ खोथिया राननांगौ जालायबाय नै खोथिया हा बेबो आग्लायबाय बियो दब्लायसे फुरा नैबेबो नै एसे आग्लायबावबाय फुयो हेलौ लोगोफोर दिनै नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायहरनाय जाबाय माने बेयाव माइ गायगासिनो दङ एसे आग्लायबाय बेखौ फुदेरबावनांगोन बेयावबो दंबावो बुंनो थाङोब्ला बे दब्लायसेया गथा आग्लायनाय जाबाय खोथियाया खोथिया राननो फैदोंमोन आङो खोथियाया दा जोबजोब्बाय खानाय गैला फुदेरबावनांसिगोन माखौबा आलिबो बानायफामनांगौ खदाला गैला माखासेफ्रा जायफोरा आगोल फैग्रोदों बिसोरो खदाल लाबोदों नालाय खदाला गंनैल' दा सानै मानसिया अलरेडि लानानै दङ मादैमोन बाजैमोन माबा बिनानाव गायलागासिनो नोंथांना नायलायमोनथा दे गोख्रै गायना हो ग्रुप मोननै रायनो ग्रुप मोननै साबेसे दङ साथाम साब्रै साबा द' 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 जन मानसिया माइ गायनानै दङ माइ गायगासिनो नै सा 18 मानसिफ्रा माइ गायगासिनो लागावगासिनो जालि खोगासिनो ओइयावबो गंसे ट्रेक्टरा खोथिया थिलि एवनो नेगासिनो हाल जांख्रा हाल जांख्रा हाल जांख्रा थिग जायासै होनदो दानिया हाल जांख्रायाव हाब्रु फुनलायनाय गैलालै बिगोमाखौनो हाब्रु फुननोसो नागिरलायबाय आनैया खम जारला हाब्रु फुनजानांगौबा मा हारसिं जुम जालाबायखो ओइ दुब्लायनियाव मालसिरा गायनो नागिरदों मालसिराखौ नांगौ जायो नालाय ओंखायनो लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे नोंथांमोना जुदि इन्टारेस्ट मोनोब्ला नै मादैमोना माबा माबि होनगासिनो दिनै हाल जांख्रानि माइ गायदों नालाय आंखौ माबा माबि होगासिनो आरोखि नै ओरैजायबो ग्रुप मोननै दङ माइ गायग्राफ्रा ओरैबायदि सुपार इन्जिनसो हांसोजों खुमब्राजोंनो फुंलागोन ओइथिंजाय हाबोजोब्बाय नै ओरैजाय
खोथिया राननो फैदों आरो आङो बावाखै सफैनायाबो मा होनोरखो हाल जांख्रानि हांसो राजाजों खुमब्रा अमा बेदर माबा अमा खर'नो गाइसमोन 4 केजि लोगोफोर हाल जांख्रानि सेरब्रै बेदर संगासिनो नै बेदर जुखाजोब्बाय सासेयाव थफ्लासे लुखाजोब्बाय जोङो माने जाहाथे लेरेद थेरेद जायि बायदि सासेनिनो दैबो लाबाय नै आरो बे मा जुइस जौ लोङिफोरनि आरो नैबे जौ गोरान लोङिफोरनि जौ बिदै आरो नै जौ गोराना गंथाम जौ गोरान जौ बिदै जुइस निरामिसफोरबो दङ नालाय आरो जाय रावबो जेबो लोङा दिनै बे जाबाय दै हा खान्थाल बेगर एवनायबो गुदुं गुदुं खान्थाल बेगर एवनाय नै खान्थाल बेगर एवनाय जोंनि खान्थाल बेगरा बिगुर जिरलायनाङा गाइसमोन ओरैनो जाजायो दाना जों बेखौ लांनोसै माइ गायग्राफोरनो हैनो आरो नै दहाय खान्थालबो हैदों खान्थालखौ दहायथ' हैखांखाबायना नै खान्थालबो हैबावबायसो आरो दा नै बेदर हाल जांख्रानि लागाव गाइसमोन लेरखा बेखौ हारसिं लानांगौ आङो जोंना लामाया जोबोद हाब्रु गोजाथार नै ट्रेक्टरबो सफैनाय जायो नालाय बेखायनो बिराद हाब्रु जायो बिराद लेथ्रा जानानै दङ दासान्दि बिराद जारला फिरफिलियाव बजाय होजोब्बाय नै फिरफिलियाव बजाय होजोब्बाय फिरफिलि जोंनांसिगोन गायग्राफ्रा नै माइ गायग्राफ्रा फैबाय फैयाव गिदिंसै फैदों मादै मा फैदों नोंखौ इउटुबाव नुसिगोनलै मादै इउटुबाव नुसिगोन नोंसोरखौ लागाव नै जिउआ दांहांबाय होमबा नै आरो दा खेबसे खेबबावबाय ने आरो बेदर जानो हारांगा जालायनायखौ खेबबावनांगौ खान्थालखौ हो आरो नै खान्थालबो दं नै आरो खान्थाला नै माथो जायाखैलाय दङ दाबो जादों नै गोथाव गोथावथार जोंहा जाहैदो आदै जाहैदो आयंआलाय जाहैदो खान्थाला खाब्लाहांबाय मालाय खाब्लाहांबाय माथो नै खान्थाल बेगर एवनाय मोनबाय खान्थाल बेगर एवनाय आंहा खान्थाल बेगर एवनाय लाबाय माने खान्थाल बेगर एवनाय आरो दाउ एवनाय मोनजाबावगोनसो जौ लोंसै लाबाय माने खाबा नै खाब्लाबाय खान्थाल बेगर लाबाय खान्थाल बेगर लाखाबाय
जौ लोंसै खाजि मोनजाबावगोनसो खान्थाल गोथाङा दाबो खान्थाला मोनजायाखैनो हनै बेबो मोनजायाखैनो खान्थालबो खान्थाल बेगरबो आं माबा मोनदों मोनाखैनो खान्थालखौ खान्थाल मोनबाय खान्थाल बेगर मोनबाय मिनिबायल' नै गारियाव गगा मोनगोन लागाव जौ गोरान नै जानांगौ जांखारि मेरेन्दा दाउ खाजि मिरिन्दा मोनबाय अमा बेदरसो अमा बेदर प्लास्टिकआव जुखाजोबनाय प्लास्टिकआव फिटिंथा माने बोथोराबो नै अखा लाबायना दै गोनां गोजा अखानायखाय जुखाजोब्बाय आरो बोरैबाबा जौआबो एरगोनसो मेरिन्दाबो एरगोन दानो र' अखा हाबा जौ लोङिफोरनि मादैया जौ मोनाखैनो आरो जौ गोरान लोङिफ्रा खेबनोल'सो लादों लोङा गगा मोननायखाय लोङा नंखायना नोंखौ आं आजावबाय दे खिन्थु मादैनिखौ लोङानो मादैया गगा मोनदों आं बिराद मोजां मोनो न'निलै थावानो मा थावा जानोसै गोथावथारदां ना जौआ मादे मादेलाय अखालाय नों आलासि गगा मोनदों आंहा दा न' सिङाव सानसे जाखुमायो बियो खान्थाला नामावगौ दानखावहां नै आंनि हाथाइखौ नानथाय सारनि हाथाइखौ नायनाय सारनिखौ मनजनि बेदर जायै जायै सारनि हाथाइया गोसोम जालांबाय सारा रायख' थारबाय जायै जायै सावरियाव मानसि मोनाखैना मेलाला ओरैबायदि कन्डिसना मोजांबा थायोना सामफ्रामबो सावरियाव आरो नै दानबावबाय खान्थाल दानबावबायसो लागाव संख्रि बानलु सामब्राम हास्लाबाखै बेसेबां गोथावमोन जौआ लागाव माबायदि गोथावमोन माबायदि गोथावमोन बेदरा गोथावथार मस्ला बानलु संख्रै मा दं नै बेदर दं खान्थाल बेगर दं खान्थाल मोदोम दं सामब्राम बानलु दंलै जानो हाल जांख्रानि आयु खामला बिजि जि बुरजा बेलाय जोंहा जाबथाराखैमोन माबा मालाय खान्थाल जानायखौ नाहरगासिनो आंनो होफैयाखैनो जोब्बाय लांदां जोब्बाय बेबो जोब्बाय दंबावो दङ आं संख्रिजों जाबावगौलै खान्थाल आदा थांदो जायाबा लोङाबा लोगोफोर भिडिअखौ जाय नुदों बिथांमोना लाइक खालामना होदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबसक्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर बाय बाय भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय